दि नै लोगोफोर, जोंहानि फान्थाव बागाना दैया लोमजोब्बाय साफा। नै बिलाथि फान्थावाबो दासो थाइफुदोंमोन, खेबसेबो जाहैनोनो मोनाखै, दासो थाइफुदोंमोन नालाय। नै दैया बोरै लोमजोबखो सेस अखा हानानै। नै बेसेरा इदि एम्फौ बिसायासो बारखांना दं। फान्थावा जाथ्रा, माने फान्थावा खाजानायानो जायाखैमोन, गोरलैसो दासो ओंखारहांदोंमोन बेसेरा। उफाय गैया आरो खानांसिगोन। दैयावलाय मा जाबावगोनसै सेस। नै मालाय फिथाइ थाइफुहांदोंमोन दासो, अखादोनो सेस। बिलाथियाबो इनि फिथाइया जाजानायानो जायाखैमोन, मोनाखैनोमोन। दासो लावहांदोंमोन फान्थावा। हायथि दंबावो खोमा, एम्फौ माखान दै जाबाय नालाय बिफां बिफां फिथाइ फिथाइ बाखांजोब्बाय, एम्फौ ओंखारसिगोनथ' आरो दायो दै जाजोब्बाय नालाय। नै आरो भेन्दिया नै सेस, नै भेन्दिनि अबस्था, भेन्दिनि अबस्थाया बोरै जाना दं नै नायदो लोगोफोर, सेस दै लोमजोब्बाय, हनै लोमजोब्बाय। गैला लोगोफोर, जोंहानि फान्थाव बागान, बिलाथि बागान, भेन्दि बागाना सेस साफा लोमजोब्बाय। दालाय बहा जाबावनो, दैयानो लोमसावजोब्बाय नै, थैजोबसिगोन आरोना बियो, थानाय नंला। दैया ओरैबायदि लोमजोब्बाय अखा हानानै, सानब्रै सानबा अखा हानाया नै लोमसावजोबनानै उफाय गैया, माथो खालामबावनो। दै थांनाय लामायाबो लोमजोब्बाय नै, फुख्रि माखा एकदम ओइथि लोमसावजोब्बाय नै बेसेरा।